खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आं खावलायहरोदि जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै दोन मानोना आं जेब्लानो भिडिअ हगारो अब्ला नोंथांनिसिम बयनिख्रुइ सिगां आंनि भिडिअ जाहाथे मोनहैयो। दिनै ओरैबायदि सासे हिन्जावसा गथ'नि स्टोरी नोंथांमोननि थाखाय लाबोदों। जोबोद मोजां स्टोरी, नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय, नोंथांमोनाबो मोजां मोनगोन खोनासंनानै। सासे सिख्ला गथ' हाबा जानो बैसो जानाय आरो बिनि गोसोआ मानियाखैबाबो बिफाया माने जबरदस्ति बिखौ सासे गामिनि सेंग्राजों, खोब फिसा साख्रि मावो बे सेंग्राया, आरो बै सेंग्राजों जबरदस्ति बै फिसाजोखौ हाबा हरथारो। आरो हाबा हरनायनि उनाव बै फिसाजोआ मोनहैबाय हौवानि न'आव। आरो जिखालि फार्स्ट हर, बेखालि हराव हौवाया गाइखेर होफैबाय बिनो गिलाससे, आरो होफैनायाव बै हिन्जावा सोंबायदि आसलते निजेनि हिन्जावबाबो जुदि हिन्जावा मानियाबाथाय हौवाया जुदि बै हिन्जावजों थाफानो गिनाया बिखौ रेप होनो ना मा होनो। आसलते खोन्थाया जाबाय ओरैबायदि, गोसो सिङाव बे हिन्जावा आसलते बै हौवाजों नांलायनो सुथा नागिरदोंमोन, नाथाय बै हौवाया ओरैबायदि थान्दा दिमागनि, ओरैबायदि मोजां, बे हौवाया बुंबाय जे एमान गोथौआलागै नोङो थांनो बा एमान गोथौआलागै नोङो सिन्था खालामनो दरखार गैया, आं नोंनो गाइखेरसो होफैदो, नोङो बे गाइखेरखौ लोंनानै उन्दु, आं बाहेराव आइजों उन्दुगोन। बिदि बुंनानै बे हौवाया ओंखारलांनायसै। आरो हौवाया खामानि मावोमोन मोनसे प्राइभेट कम्पानियाव, खोब फिसा साख्रि बिनिया, नाथाय थेवबो बै साख्रिजोंनो बियो खोब सुखआव दंमोन। बिमा फिसा, बिफा गैया। आरो सानफ्रोमबो बे हौवाया डायरि लिरनाय मोनसे हुदा दंमोन। सानफ्रोमबो हराव बियो मा जादों मा जायाखै, सानसेया मा मावखौ मावाखै, माने डायरियाव लिरना दोनबाय थायोमोन। आरो बे हिन्जावा इस्सा गैयामोन बे हौवाजों हाबा जानो, मानोना बे हिन्जावा गोसो थोयोमोन आरो गुबुन सासे सेंग्राजों। दानिया बिदि बियो हिन्जावा सानसेया न' सिङावनो थाबाय थायो, ओंखामबो सङा ओंख्रिबो सङा, गावनि मबाइलाव अनलाइन थाबाय थायो। ओमफ्राय हौवाया खामानियाव थांनाय लोगो लोगो बे हिन्जावा स्कुटि लानानै ओंखारलाङो आरो हौवा फैनायनि सिगां सिगां न'आव हाबफैयो। नाथाय हौवाया जेब्लाबो जेबो बुङाखै, प्राय मास मोनसे जालांबाय। आरो बिदिनो मास मोनसे जालांबाय आरो हौवाया सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि सङो, बिमानोबो होलाङो आरो गावखौबो जाथो होननानै खोन्थाना थाङो। आरो बै मास मोनसेयाव सानसेबो बिसोरो ज' माने उन्दुजाबाखै। आरो हौवाया मिथिखागौमोन जे बे हिन्जावनि माने गोसोआदि मा, आरो बिनि थाखायनो नांलाय खमलाय जायाथो होननानै बे हौवाया जेबो माने बेफोरबायदि दावराव दावसि जायाथो होननानै गावआनो थान्दा जानानै आलादा थायोमोन। नाथाय सानसेखालि मोनायाव ओरैबायदि जायो, एसे ओंख्रिखौ गाज्रि होननानै बे हिन्जावा गावनि बिमानि खाथियाव माने खानसिखौ खुबैनानै हरो। आरो खुबैनानै हरनायाव गोबां माबा माबि खुगाजों बे गाज्रि गाज्रि रावजों बै गावनि बिखुनजोखौ माबा माबि बुङो बियो। आरो बे बुंनायखौ बै फिसालाया सयज' खालामनो हायियाव बियो बै हिन्जावखौ सोबाना होयोमोन। आरो सोबाना होनायाव बे बिखुनजोआ बिहामजोखौ जेबो बुङागारा गावनि फिसालाखौसो गोबां रायबाय। गोबां सम बे फिसालाखौ रायनानै बुजायबाय जे बिलाय मा, बे माबोरै नांलाय खमलाय जानानै नोंखौ गारनानै थांनो हागोन, बिनिसो सुथा नागिरबायदों, आरो नों दिनै बे नांलायनायखौ माने नोङो जाहोथारबाय होननानै। बिनि उनाव बे हिन्जावाबो खोब रागा जानानै गावनि स्कुटिखौ लानानै ओंखारलाङो। ओंखारलांनानै गावनि जि गोसो थोनाय सेंग्रा
बिखौ लोगो हमहैयो आरो लोगो हमहैनानै बुंबाय जे नों आंखौ मब्ला हाबा खालामगोन आं आरो बै न'आव नोंनि अनगा 1 मिनिटबो थानो हाला नों गैयाबा आंनि हांखौनो लानो हाया बै न'आव गतिके नों आंखौ मब्ला हाबा खालामगोन थौदो आंखौ दिनैनो लाना थां बिदि बुंनायाव बै सेंग्राया बुंबाय आंथ' नोंखौ हाबा खालिनो लांनो गिरदोंमोन नोंसो फैयासै नाथाय हिनजावा बुंबाय आंथ' फैदोंमोनानो अब्ला बे हौवाया बुंबाय जे नोंथ' फैदोंमोन आखाइ गोजा फैबा आं माबोरै लाना थांगोन नोंखौ जोङो बबेबा जायगायाव खारखोमा लांनो गोनांबा बेयाव थाखा फैसानि दरकार बेयाव नोंनि आंनि बे गोसो थोनायजों उदैया बुङा साननैसो जेब्ला उदैया रानगोन अब्लानो नोंनि बे गोसो थोनाया अबेयाव खारगोन पात्ता गैया जालाङो गतिके नोङो नोंनि जि सना गना दं आरो जि थाखा फैसा दं बेखौ लाना फैबासो जोङो गुबुन जायगायाव थांनानै माबा मोनसे बिजनेसफोर मावनानै थानो हागोन बिदि बुंनायाव बे हिनजावा बुंबाय आंथ' सेस्ताखौनो खालामदोंमोन नाथाय नोंखौ गोसो थोयो होननानै मिथिनानै जोंहा आफाया आंनि बेंकनि पासबुक आंनि जि ATM कार्ड गासैखौबो दोनखुमाना दोननानै आं नागिरनानै मोनासै गतिके आं माबोरै लाना थांनो नाथाय थेवबो जों सानैजों एसे खस्थ' मावनानैबाबोथ' जानो हागौमोन ना बिदि बुंनायाव बै सेंग्राया बुंबाय खस्थ' मावनो थांग्रो अबेयाव मा खस्थ' मावनो एसे आखायाव रां थाबासो साननैसो खामानि नागिरनायाव नांगोन न'नि थांग्रा न'आव बा हटेलावनो थाहैनो रां नांगोन बेफोरबायदि बुंनायाव आच्छा जागोन बे हिनजावा बुंनायसै जागोन आं गाबोनो थिग हरनि 12टायाव बै मोनसे हटेलाव मोनफैगोन नों बेयाव नेबाय था आरो आं गासै थाखा फैसायाथ' गैया मानोना आफाया सब दोनखुमाना दोनदो नाथाय आंनि एसे माने सना गनाफोर दं बेखिनिखौ आं लानानै फैगोन बिदि बुंनानै बिसोरो थांनायसै आरो इखालिबो हिनजावा हराव मोनहैनानै दरजाखौ फांनानै खुलियागारा बै रुम सिङावनो हाबना थानायसै नाथाय हौवाया बाहेरनिफ्राय गाबज्रि हरबाय थायोमोन जे दरजाखौ खुलिनाय आंनि डायरिया बै आलमारि सिङाव दोङो बिदि बुंनायाव बै हिनजावा बुंबाय जे बै आलमारिनि साबिया बबेयाव दं बिदि बुंनायाव बै हौवाया गावनि जि दा हाबा जानाय हौवा बे बुंनायसै जे नोंनि बे उन्दुनाय गान्दु सिङाव दं बिदि बुंनायाव बे गान्दु सिंनिफ्राय साबिखौ दिहुनो आरो दिहुननानै गावनि आलमारिखौ खुलियो नाथाय बियो खुलिनानै ओरैबायदि बुस्थुफोर नुयो बे आलमारि सिङाव गावनि जि पासबुक दंमोन गावनि जि ATM दंमोन आरो जेसेबां सना गना गावसानि बिफाया हरनाय गासैबो बेयावनो दं आरो इखिजा बाहेरनिफ्राय हौवाया होख्रा हरगासिनो दङ जे दरजाया खुलि आंना डायरिखौ नांगोन होननानै नाथाय बेयो डायरिखौ हरागारानो गावा माने बिलाइ मोनसे ओरै बेखेवना नायनायसै बे डायरियाव मा लिरनाय दं मारो आरो बै डायरियाव लिरनाय दंमारोमोन जे नोंखौ आङो जबरदस्ति हाबा खालामाखै आंनि आइया सानसे समाव बिराद गेदेर बेरामाव गोलैदोंमोन आरो बै बेरामाव गोलैनायाव नोम्फाया गोबां आंखौ हेल्प खालामदोंमोन आरो बै हेल्प खालामनायनि थाखाय आङो नोम्फाखौ बुंदोंमोन जे जेब्लाबो माबाफोर दरखार जायोबा आंखौ गोसोआव लाखि आं नोंथांखौबो बै हेल्पनि माबायाव आं नोंथांखौबो हेल्प खालामो आरो बै बाथ्राखौ खोनानानै नोंसा नोम्फाया मास मोनसे उनाव जोंहानाव फैनानै जोंहा आइजों नोंनि आरो आंनि हाबानि बाथ्रा रायज्लायफैयो आरो नोंसा नोम्फाया नोंदि बै सेंग्राजों गोसो थोयो गासै बाथ्राखौबो मिथिखागो आरो मिथिखानानै जोंहानोबो बै गासै बाथ्राखौ खोन्थाफैयो जे ओरै थोरै बाथ्रा होननानै आरो नोंसा नोम्फाया बेखौबो मिथिगो जे नोङो गोसो थोनाय सेंग्राया सिगांनो सासे हाबा जानानै गारखान्दा गथ' बियो सेंग्रा आरो बियो गोबां बिदिनो हिनजावफोरखौ थगायबाय थायो हिनजावफोरखौ खारखुमा लांनो होननानै थाखा फैसा लानानै थाङो आरो उनाव गारनानै खारो नोङो नोंसा नोम्फानि
नोजोराव सासे रानिमोन आरो नोंसा नोम्फाया नोंनि थाखाय सासे राजा बायदि सेंग्रा नागिरदोंमोन। नाथाय नोंनि जि सायख'नाय बे सायख'नायखौ नोंसा नोम्फाया नोंनि सिगाङाव बिनि थाखायनो खोन्थायासै, मानोना गोसो थोलायनायाव मानसिनि मेगना खाना बायदि जायो। मोजां गाज्रि जेबो बुजिनानै मोना बै समाव। बिनि थाखायनो नोंसा नोम्फाया आंजों जबरदस्ति नोंखौ हाबा हरदो, बेयाव आंहा जेबो दाय गैया। नोंसा नोम्फाया गारिबो गंसे हरदो आंनो, कार, आरो बे कारखौ आं दाबो नोंसानि न'आवनो गारनानै फैदो। मानोना आं सानो नोंनि जेब्ला आंखौ मोजां मोनगोन इखालि जों सानैजों गोजान जायगायाव बेरायनो थांगोन। आरो नों जेब्ला आंखौ मोजां मोनगोन इखालि आङो नोंसानि न'आव फार्स्ट थांग्रोगोन होननानै आङो सानो। गतिके नोङो जुदि आंखौ गारनानै थांनायबो जुदि सिमां नुबाय दोङोबा आङो तालाकनि पेपारखौ साइन खालामखाना दोनखादो। नोंबो बै तालाकनि पेपाराव साइन खालामनानै नोंनि जि नोंसा नोम्फाया हरनाय जि सना गना जि थाखा फैसा गासैबो बै आलमारियावनो दङ, नोङो लाना थांनो हागोन। आरो बे बाथ्राफोरखौ फरायनानै बे डायरियाव बियो आसलते रोथो रोथो गाबदोंमोन। आरो गाबै गाबैनो बियो मब्ला उन्दु खनलांनाय निजेनो मिथियासै। अखानायै फुङाव जेब्ला थर मोनो हौवाया अब्ला डिउटियाव ओंखारलांनायसै सिगांनो। बिनि उनाव बियो फुङावनो उथिबाय आरो उथिनानै गावहा दुगैबाय, दुगैनानै जि दखना गाननो गोनां गाननानै इखालि बियो खोब गोलावै गावनि खर'आव खाफालाव सिन्दुरखौ फोनो। सिगां बियो फिसाथार सिन्दुर फोनोमोन जाहाथे गुबुनफोरा नुवाथो होननानै, नाथाय दिनै खोब गोलावै फोनदो बियो सिन्दुरखौ, आरो जाहाथे बयबो नुयो सिन्दुर फोननायखौ। आरो बिदिनो गावनि बिखुनजोखौ आखाइ हमनानै बोना लांनानै गावनि स्कुटियाव फज'यो आरो फज'नानै सोङो जे अफिसा, आंनि हौवानि अफिसा अबेयाव। आरो बै एड्रेसाव बियो स्कुटिजों थांनानै बयनिख्रुइ सिगां हाबग्रा गावनि हौवाखौ नुहरो आरो नुहरनानै खारलांनानै बै हौवाखौ गोबानानै लायो आरो लानानै बुङो आइ लाभ इउ होननानै। बिनि उनाव गासै जि अफिसाव थानाय मानसिफोरा गसंजोब्बाय बिसोरनि माने गोबालायनायखौ नुनानै। आरो बिनि उनाव बे हिन्जावा हौवाया बुंबाय हिन्जावखौ ओइ गासैबो नायबाय दोङो मा खालामदो दोङो होननानै। आरो बिदि बुंनायाव बे हिन्जावा गासैखौबो बुङो जे आं बिथांनि हिन्जाव आरो नोंथांमोननि अफिसाव आंनि हौवाया आरो मास मोनसे फैनो हाला। बिदि बुंनायाव गासैबो माने मेगन गेदेर खालामनानै नायो, मा खोन्था मा बाथ्रा मास मोनसे फैनो हाला होननानै। बिनि उनाव बुंबाय जे जोङो आसलते एसे बेरायनो थाङा होनदो सानैबो, गतिके जोङो मास मोनसे सुट्टि लाया आं। आरो बिनिफ्रायनो बिसोरनि आलो गोजोन संसारा स्टार्ट जायो। आरो जिखालि बै डायरिखौ फरायबायदोंमोन इखालि बै हौवाया जि गोसो थोनाय हौवामोन बियो फन हरबाय थादोंमोन, नाथाय बे फनखौ खनसेबो रिसिभ खालामासै। आरो अखानायै फुङाव बे सिमखौ बहननानै सेफायनानै बियो गोदान जिबन मोनसे स्टार्ट खालामनायसै। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनदों आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर। आरो बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालाम, मानोना नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबा आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबाथाय आंबो एसे बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थानो मोजां मोनो, बोलो मोनो। गतिके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गोजोन्थों।